Hello guys, good morning and welcome back to my another vlog video. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आरोना। दायो लोगोफोर मोनसे जायगायाव प्रग्राम दं आरोना रुनखाता कलेजाव मोनसे प्रग्राम दङ। बे प्रग्रामा जाबाय एलुमनि मिट आरोना, स्टुडेन्ट आरो सिनियर स्टुडेन्ट आरो टिचार्स फोरजों मिट खालामनाय मोनसे प्रग्राम दं आरोना। दायो लोगोफोर आं दा बे प्रग्रामाव थांनो ओंखारदों आरोना। स लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा आरो इन्ट्रेस्ट दंबा नायलांदो आरोना। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामना हो आरोना लोगोफोरनोबो, जाहाथे नोंसोरनि सापर्ट मोनो आरो नोंसोरनिफ्राय सापर्ट मोनो आरोना। ओमफ्राय आंबो एसे गोजौआव दावखोनो हायो। लोगोफोर नैबे बेजों गारिजों थांसै आरोना। बे गारिया जाहैबाय जोंनि नङा, भारा लानायसो आरोना। माने दिनैहाय रिजार्भ लादों। क'क्राझाराव मोनसे प्रग्राम दङ फंबाया, दा बेजोंनो ससे रुनखातासिम थांफानोसै आरो आंबो। ना मा होनो? लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना। जाबाय? औ लोगोफोर नै माने रुनखाता बाजाराव माबा बायो, गस्ला चेन्ज खालामफैबाय आरोना। एसे बायनो हायाबाबो जानला मोनला दाम खमनि बायना लालायबाय नै। माबायदि नुदों? लासै नुखो ना माखो? गांसेखौनो बेसेबांथो बानायनानै भिडिअ खालामबाय थादोंब्रा। हेलौ गाइस, कलेजाव सफैबाय आरोना। ओमफ्राय भिडिअखौ लानो ना लायासै सानगासिनो आं। लाजिबाय फैग्रोनो, मानो होनबा एसे उसुबिदा जायोना भिडिअ खालामनो आरो सारमोननाव गोनां एसेबां उसुबिदा मोनो आरोना। दायो नुवाखै फायखाना सिगाङावसो माबा खालामदों आं भिडिअ खालामनो। लोगोफोर नाजानोसै आरोना भिडिअखौ खालामनो। हेलौ लोगोफोर, बेयो जाबाय रुनिखाता कलेज आरोना। दायो जोङो फैनानै दसे रेस्ट लाबाय आरोना लोगोफोर, माने ओमफ्राय एसे गोजान जायो नालाय फैनाया, बेनिखायनो जोङो दा जिरायनानै दंथ'यो आरोना, एसे रेस्ट लानानै दङ। लोगोफोर, जों 2018आव डिग्रि खालामबाय थानाय समाव बे लांगोनायाव बेबायदि बिफां लाइफां गैयामोन आरोना, दासो ग्रोम ग्रोम जाबाय आरोना। लोगोफोर दायो नै मान होनो गोनां सार आरो मेडाम मोनहा गावसोरनि स्टुडेन्ट एबा गावसोरनि डिपार्टमेन्ट वाइज स्टुडेन्टफोरखौ लानानै मोनफा मोनफा ग्रुप वाइज माबा खालामदों आरोना, मा होनो फट'शुट खालामदों। स लोगोफोर आंबो दिनै एलुमनाइ मिट प्रग्रामाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना। सारमोनजों लोगोसे आंनि जुनियर गथ'फोरखौबो लोगो हमनो मोनफैदों आरो खोथा बाथ्रा रायलायनो मोन्दों आरोना। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना दिनै। बे जाबाय बर' डिपार्टमेन्टनि सार आरो मेम आरो लोगोसे बिनि स्टुडेन्ट आरोना। स लोगोफोर दायो आं नै बिल्डिंनि सेकेन्ड फ्ल'राव दं आरोना। ओमफ्राय सेकेन्ड फ्ल'रावहाय बेबायदि साजायनानै दोनदों, ओमफ्राय बिनि उनावहाय गोजौनिफ्राय खेख्लायोबो बेबायदि नुयो आरोना सिनारिखौ। स लोगोफोर एलुमनाइ प्रग्रामाव जों स्टुडेन्टफोरखौ एलुमनाइ महरै सार मेम मोनहा ग्रुप फट' लानो खावलायनायलाय जोंबो ग्रुप फट' लानो आवगायबोदों आरोना। दायो जों ग्रुप फट' लाबाय दं आरोना लोगोफोर। जानो हागौ सार आरो मेम मोनहा गोजाम स्टुडेन्टफोरखौ लोगो मोनफिननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना सार आरो मेम मोनखौ लोगो मोनफिननानै। लोगोफोर एलुमनाइ फट'शुट खालामखांनायनि उनाव फार्स्ट एलुमनाइ मिट प्रग्रामाव जों दायो हाबनानै दङ। दायो नैबे जाहैबाय सार आरो मेम मोन। बे एलुमनाइ मिटआवहाय फैनानै आं जोबोद ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरोना। सिगां समाव आं एलुमनाइ सोदोब आरो खोनाफेराखैमोन। एलुमनाइआ मा आरो बेखौ खोनाफेराखैमोन आरोना। दिनैसो फार्स्ट रुनिखाता कलेजाव फैनानै एलुमनाइ सोदोबखौ खोनादों आरो मोनफा मोनफा बिबान लादों आरोना। 6.5 hours later. दा एलुमनाइ प्रग्राम जोबखांनायनि उनाव जों बाहेरायाव ओंखारबोबाय आरो बिनि उनाव टिचार्सफ्राबो गावसोरनि स्टाफफोरखौ लानानै ग्रुप फट' मोनसे साफाय जाबाय लोगोफोर। दिनै सारमोनखौ जोबोद समायना नुदों आरोना बेबायदि ग्रुप फट' लानायाव। सार आरो मेम मोनहा एक्स स्टुडेन्टफोरनि थाखाय जानाय लोंनाय खालामदों आरोना, बेनिखायनो जोंबो दा जानाय लोंनो हाबबाय आरोना लोगोफोर। बांसिन मोनजायो जाहैदों, हारसिं थाबा बांसिन मोनजायो जाहैदों। ओंखाम जानि गाइसमोन, ओंखाम होसिगासिनो आसोल नै जाबाय ओंखाम। सोलाय
जागासिनो नै जानोसै आरो बांद्राय जायाबोलै बुरजा जाया बेदर संख्रि बानलु स' लोगोफोर जोङो ओंखाम जाखांनायनि उनाव सार आरो मेममोनजों एसे रायलायनानै आरो बिनि उनाव सारमोनजों बिदाय लाबाय आरोना जोंबो दायो न'आव फारसे फैनो थाखाय आगान सुरबाय मारै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर